खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं आद्रा सिमां। खन्थाइखौ लिरदों रंजालि ब्रह्म। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। आद्रा सिमां। सिमां नुदोंमोन नोंखौ लानानै दाउफोरबादि उदां अखोराङाव बिरलांनो, गुबुनफोरबादि गोजोन बारनि बिफां सायायाव जिरायना बार जानो। दान्दिसे सम जिरायना नोंजों बुंनांगौ आद्रा थानाय खोथाखौ फोरमायनो। नाथाय आंहा नोंजों रायलायनो, नोंनि खाथियाव गसंहैनो एसेबो गोहो गैलिया। मानोना आंदि लैथो गेजेरनि दिपसो। बेखौ जावलांनो थाखाय आंहा राहा गोथे जानाय। ओरैथिंबो बारबोनो हाया, ओरैथिंबो जावलांनो हाया जाना दं। नाजाबायो आं बारबोनो, बारलांनो, नाथाय लैथोनि दाहारा आंखौ बारलांनो खाबु होआसै। सैथोनि मिजिङा आद्रा सिमांसो। नाथाय नंखायनि मिजिङा मोगथां महर लाबाय। थार मोजां मोननाया जेनबाय। बायग्लिनाय गोसोआ मेंबाय। लैथोखौ जावलांनो बैथाया दै दाहाराव दोहौजों गोजावलांबाय। सिमां नुनाया आद्रा जाना थालांबाय। एसेनोसै, गोजोन्थों।